खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। गासै आंनि WhatsApp स्टेटास नायगिरि बिथांमोननिसिम बे मोनाबिलि समाव मोनसे साफ्रोमनोसिमबो आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। साफ्रोम स्टेटास नायगिरि बिथांमोना आंनि आंगो आरो लोगो गोरबोनि सिबिजाथाव मानिजाथाव गेदेमा नोंथांमोन। जों साफ्रोमबो हर जाबा सम बायदि उन्दुयो आरो सम बायदि उन्दुखांनायनि उनाव सम बायदि जोङो उन्दुनाया फुरा जायोबा सिरि मोनो। थिग बेबायदिनो जोङो सानफ्रोमबो उन्दुलाय सिखारलाय बे बुहुमाव जोङो सम जाजासिम जेब्लासिम जोंनि समा जोबथा सम फैया अब्लासिम जों बेबायदि उन्दुलाय सिखारलाय आरो जा सिखारखांनायनि उनाव जा मोनसे सम दं बे सम बायदि जोङो सिखारो आरो खामानि मावो आरो गावनि थांना थानायनि मोनसे जि साफ्रोमबोहाबो मोनफा मोनफा बिबान दं बे बिबान बायदि जों खामानि मावलाङो। बेनि गेजेराव दिनै बे समाव सम जानाय लोगो लोगो आंनि आंगोनिबो आंगो सासे बिथाङा बुंबाय जे दे दोनदो उन्दुदो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आंखौ सम जानाय लोगो लोगो बिथाङा उन्दुनो खावलायबाय। बेनिखायनो नैबे स्टेटास नायगिरि बिथांमोनखौ आं साफ्रोमबो खावलायो, साफ्रोमबो गाज्रि मोननाङा। सम जानाय लोगो लोगो जोङो सम बायदि उन्दुनांगोन आरो सम बायदि उन्दुयोब्ला जोंनि फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय देहानि फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय देहानि थाजिम एबा थागोद जागोन आरो बेनिखायनो आं खावलायदों सम बायदि उन्दुलायदो। गुड नाइट, गोजोन हर। बयनिसिमबो गोजोन हरखौ गाहाम हामलायनाय जासिहरनानै आङो बेखिनियाव साफ्रोमबोनिफ्राय बिदाय लाबाय। बाय बाय, गोजोन्थों।